हेलो फ्रेंड्स बडर जब इनफो यूट्यूब चैनल बरायबाय आशा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आसाम पुलिस आपकामिं एग्जाम बेनो जाबाय एबिइउबि कनस्टेबलआव जाय नोंथांमोना फार्स्ट जाना दङ जायफ्रा 20 मोनदों नोंथांमोना एग्जाम होनो मोनगोन एबा मोना आरो जायफ्रा 30 मोनदों नोंथांमोननि साख्रि जाखाबाय एबा जाखाया स' बेनि सायाव भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोना मटिभेसन मोनो आरो लोगोसे नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो दा जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट्स खालामनो हागोन आरो साबस्क्राइब खालामना ला नोंथांमोना बेबायदि आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो बडर जब इनफो यूट्यूब चेनेलाव दा लोगोफोर गोबाङानो कमेन्ट्स खालामदों जाय नोंथांमोना खम नाम्बार मोनदों पिएचडिआव आनजाद होनो मोनगोन ना मोना आरो जायफोरा नोंथांमोना 30 मोनना दंखायो साख्रिया जागोन ना जाया दा बेनि सायावनो जों मटिभेसन भिडिअ खालामदों जाहाथे नोंथांमोननि गोसोआ गासैबो मोजां मोनो बेनिखायनो जों थांग्रोनोसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैबाय आङो आसाम पुलिसनियाव मेन अफिसियेल वेबसाइट लोगोफोर बियो बेनो जाबाय आसाम पुलिसनिफ्राय फैनाय गभर्नमेन्ट अफ आसाम नोंथांमोना नुनो मोनदों होम एन्ड पलिटिकेल दा बेनो जाबाय आसाम पुलिसनि मेन अफिसियेल वेबसाइटआ नाथाय एसएलपीआरबीआ जाबाय मोनसे कम्पानिसो जाय आसाम पुलिसखौ रेलिखौ कन्डाक्ट खालामो दा बे जाबाय अफिसियेल मेन वेबसाइट दा बेयाव नोंथांमोना फैयोब्ला जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन सफैयोमोन अब्ला बेयावनो होग्रोयोमोन नाथाय एसएलपीआरबी जानाय लोगो लोगो दानिया एसएलपीआरबीआव होनाय जायो अब्लाबो नोंथांमोना लेटेस्ट नटिस बेयाव नायनो हागोन मोनसे दङ नोंथांमोना नभेम्बरनि मोनसे आपडेट मोनदों माखासे एपइन्टमेन्टनि दा बेखौ जोङो दसे नायग्रोनोसै बिनिफ्राय नोंथांमोना बेयावनो जेब्ला अफिसियेल नटिस होयो बेयावबो नोंथांमोना मोननो हायो थ' बेखायनो नोंथांमोना बेयावबो भिजिट खालामनो हायो दा लोगोफोर बाथ्राया जाबाय जाय नोंथांमोना एग्जामाव खम नाम्बार मोनदों गोबां कमेन्ट्स खालामदों 2025 आवहाय एग्जाम होनो हागोन ना हाया होननानै दा नायदो लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखायो बे बोसोराव लकडाउनजों थांबाय आरो सिगांनि बोसोराबो लकडाउनजों थांबाय मानोना गोबां बैसोआ थांबाय आरो बे रेलिया जोबनो गोनांमोन 2018 आवनो जोबनो गोनांमोन मानो होनोब्ला 2018 आवनो एप्लाइ जादोंमोन आरो लोगोसे रेलिया पस्टपन जाबाय थादोंमोन मानोना कर'नानि थाखाय दा बाथ्राया जाबाय गोबाङानो बैसोआ थांबाय ओरैनो आरो गोबां टाइम लस जाबाय बेखायनो लोगोफोर मोनसे चान्स दङ बयबो एग्जाम होनो मोननायनि चान्स दङ आरो लोगोसे एग्जाम होनो मोनोब्ला जायफ्रा 20 नाम्बार मोनदों नोंथांमोननि साख्रिया जाया नामा 100% साख्रि जायो नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया मानो होनोब्ला बोरै जायो बेनो जाबाय नोंथांमोना एग्जामावथ' मिथिखायो 50 मार्क्सनि जागोन होननानै बे नोंथांमोना 50 मार्क्सआव 40 एबा 35 लायोब्ला नोंथांमोननि साख्रिया फाइनालि जाना फैगोन जायफ्रा 20 मोनदों दा हमना ला आङो खमखौनो खिथाबाय 20 मोनदोंब्ला नोंथांमोना एग्जामाव 50 नि गेजेराव 35 लायोबा 55 जाबाय प्लास नोंथांमोननि एक्सट्रा मार्क थ' एक्सट्रा मार्कआ जाबाय नोंनि पार्सेन्ट बेनिफ्राय माखासे क्वालिफिकेसन सायाव मोनगोन जेरै एक्सट्रा सार्टिफिकेट थ' बेफोराव 5 लाबाय नोंथांमोननिया गासै प्लास जानानै नोंथांमोना सानदो अब्ला नोंथांमोननि मार्क्सआ बारायहैबाय दा बेयावनो साख्रि जायो लोगोफोर बे मोनसे नोंथांमोननि थाखाय मटिभेसन जाहाथे नोंथांमोना नार्भास फिल जाया नोंथांमोना जेसेबां हागौ फरायबानो जाबाय जायफ्रा 20-25 मोनदों नोंथांमोनाबो जेब्ला एग्जाम होनो मोनोब्ला स' नोंथांमोननि मार्क्सआ मोजाङै मोजां थांनाय बायदि बिदिब्ला 20 प्लास 5 25 प्लास नोंथांमोना आरोबाव 30 लायोबा 55 प्लास आरोबाव नोंथांमोना जुदि 35 40 लायोबा थ' नोंथांमोना 60 गाहाम जाहैगोन आरो नोंथांमोननि साख्रिया जाना फैगोन रिजार्भेसन एसटिआव दा बेखायनो जायफ्रा 60 मोनहैगोन नोंथांमोननि साख्रिया 100% जागोन आरो बेनिफ्राय जायफ्रा 30-35 मोनना दङ स' 30-35 मोनना दङ नोंथांमोननि साख्रिया इजिलि जाया मानोना गोबां बाथ्रा थायो थांनाय बाराव प्रिभियास रेलियाव जायफ्रा एक्सेलेन्ट एबा 30 प्लास मोनदोंमोन बिथांमोना एग्जामाव माखासे 10, 13, 15ल' मोनहैनाय दङ रेकर्ड स' अब्ला साख्रिया जाना फैयासै बेखायनो मटिभेसन खालामदों नोंथांमोनखौ होदों जे जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों नोंथांमोनाबो मोजां फरायबानो जाबाय आरो जायफ्रा खम नाम्बार मोनदों नोंथांमोनाबो मोजां फरायनानै स' नोंथांमोना नाम्बारखौ बुरजा लानो हायोब्ला थ' 100% साख्रि जाना फैगोन दा बाथ्राया जाबाय एग्जाम होनो मोनगोन ना मोना थ' बेखौ नोंथांमोना जेब्लाबो दासान बयबो एग्जाम होनो मोनगोन बादि सानना ला जाहाथे नोंथांमोना एग्जाम होनो मोननाय लोगो लोगो मोजां फरायनानै नोंथांमोननि नाम्बारा माने एग्जामाव मोजां फैनो हायो आरो नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो दा बेनोमोन लोगोफोर मटिभेसन भिडिअ नोंथांमोना एसेब्लाबो गोजोननाय मोनदों जानांगौ जायफोरा खम नाम्बार मोनदों नोंथांमोना जिंगासिनांगौ गैया जेब्ला आसाम पुलिसा एग्जाम होजोबगोन अब्ला नोंथांमोना मोजां नाम्बार लानानै थ' नोंथांमोना मोजाङै स्कर लाबोनो हागोन आरो नोंथांमोननि साख्रिया 100% जाना फैगोन थ' बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना एग्जामखौ होनो रेडि जादो आरो बे आनजादा जानायनि चान्स दङ डिसेम्बर लास्ट उइकआवनो थ' बेखायनो नोंथांमोना हानायसेबां दानिफ्रायनो मोजां फराय जाहाथे नोंथांमोननि साख्रिया जाना फैयो